गासै नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायग्रोनाय जाबाय। बे समाव दङ आङो नंगौ आं दिल्लीयाव दङ। दिल्ली बड'लेण्ड फेस्टिभेल खुंनो नागिरदों, बड'लेण्ड महोत्सव खुंनो नागिरदों। बे समाव आङो दङ दिल्ली इन्दिरा गान्धी साइ स्टेडियामाव। बेवहाय बिटिआरनि बुंथिगिरि बिथां कातिराम बर' बिथां दङ। बिथांनाव जोङो बड'लेण्ड महोत्सवनि बागै जोङो बर' खौरांनि गेजेरजों जोङो मिथिनानै लानो नागिरदों। जिहेतु दिल्लीयाव मोनसे बड'लेण्ड महोत्सव खुंनो नागिरदों, बिटिआरनि नोंथाङा सासे बुंथिगिरि हिसाबै मा फोरमायगोन? गिबियावनो दिनै नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफाद आरो गान्धी साहित्य सभानि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव खुंनायनि जि लाहार फाहार दिनैनिफ्राय जागायजेनबाय। जे 15 आरो 16 नभेम्बर बे साननैनि हाबाफारि लानानै बेवहाय खुंनाय जादों। आरो गमामायैनो दिनैसिम जिखिनि हाबाफारिया बेवहाय जागोन, बेनि गेजेरजों दिनैनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो गुबुन गुबुन मिरुनि मन्त्रि बिथांमोना बाहागो लागोन। आरो नैबे बड'लेण्ड गिबि खेब जि बड'लेण्ड महोत्सव, बे महोत्सवनि गेजेरजों बिटिआर एकर्ड, बिएसि एकर्ड, बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्ड, बे बिटिआर एकर्डनि उनाव बियो गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महोत्सवआ जादों। आरो दिनैनि समाव नैबे दुलाराय बर' फरायसा आफादानो होन, बर' थुनलाइ आफादानो होन, बर' हारिमु आफादानो होन, गान्धी साहित्य सभायानो होन, दा बिथांमोना जेरैबायदिहाय गाजा गोमजायै बेवहाय माने बेखौ आयजन खालामदों। आरो बेनि गेजेरजों बर'नि माखासे माने हारिमु राव थुनलाइ बेनि जिखिनि जौगानाय, बे जौगानायनि थाखाय बा जौगाहोनो थाखाय जिखिनि बेवहाय जिखिनि माने बेवहाय बिथांमोना जिखिनि माने प्रस्तुति बा जिखिनि माने साखाफारा खालामदों, बियो गमामायैनो जोबोद बाख्नायथाव। आं बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर होनदों, हामबाय होनदों। दिनै बेवहाय गोबांथार बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों। बड'लेण्ड ओनसोलनि अनगायैबो आसामनि आरो भारतनि बाहेरायाव थानाय गुबुन गुबुन बर' रायजो राजाफ्राबो बेवहाय बाहागो लाफैदों। गमामायैनो दिनैनि जि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि आसामाव थानाय, बड'लेण्ड ओनसोलाव थानायजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय, गुबुन गुबुन हादोराव थानाय बर' रायजो राजाफ्रा जोङो बेनि जि मोनसे बर'नि राव हारिमु थुनलाइ, बेखौ जोङो गमामायैनो जोङो भारत सरकारजों लोगोसे बुहुमाव जोङो गोसारहोनो हागोन आरो बेयो मोनसे जाफुंसार हाबाफारि जागोन। जिहेतु दिनै भारतनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बे हाबाफारियाव फैगोन, नाथाय बिथांनिफ्राय माबायदि फिथाइ आसा खालामो होननानै फोरमायगोन? माबायदि मेसेज लुगैना बेवहाय जि माने आथिखालाव बर' हारि हिसाबै मोनसे जौगाफु थासारियाव दोङो, बियो गमामायैनो दिनै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथांनि जि नुजाथिनाय, बे नुजाथिनायाव जोंनि जौगाफु स्टेजाव थानाय, जौगाफु लेभेलाव थानाय जि मोनसे बर' हारि, बे बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु, बियो गमामायैनो मोनसे खोलोब जोङो दावखोनो हागोन, मोनसे खोलोब जोङो आवगायनो हागोन। जोङो बेखौ बेनिफ्राय जों मिजिंथिनो हायो। जोङो मिथिनो मोन्दों बर'नि माखासे गाननाय जोमनाय आरो जानाय मुवाफोरखौ जिआइटेक खालामनाय, बेखौ बेवहाय दिन्थिफुंगोन होननानै मिथिनो मोन्दों। मा बुंदों? दा इतिमध्य बर'नि माखासे जिखिनि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, दामग्रा आइजु गासै माने मोन 21 आइटेमा जिअग्राफिकेल इन्डिकेसनखौ भारतनिफ्राय गनायथि मोनबाय। आरो बेवहाय बे माखासे माने जिखिनि माने जिआइटेक बा माने जिअग्राफिकेल इन्डिकेसनखौ मोननाय जि मोनसे जिखिनि मुवा बेसादफोर, बे मुवा बेसादफोरखौ बेवहाय माने दिन्थिफुंगोन। आरो बेजों जोंनि जिखिनि गुबुन गुबुन बे भारत हादराव थानाय गुबुन गुबुन सुबुंफोरा दे गमामायैनो माने अनलाया मा, बेनि माने गामसाया मा, बेनि खारदैया मा, बेनि माने खामा मा, बेनि सिफुङा मा, बेखौ माने मोगथाङाव नुनो मोनगोन। आरो बेनिफ्राय जेब्ला थिउरि आरो प्रेक्टिकेल, बे थिउरि आरो प्रेक्टिकेला मोननै माने बियो सम्पुर्ण माने मोननै गुबुन आयदा, बियो बेलेग बेलेग। दा बेनिखायनो बेवहाय आगोलाव थिउरिखिनिखौ मोनबाय थादोंमोन, नैबेहाय प्रेक्टिकेलखौ मोनगोन। आरो बेनि गेजेरजों जि मोनसे सिनायथि जानाय जिखिनि
जिखिनि मुवा बेसादा बर' हारिनि मुवा बेसादा जेरैबायदि GI टेग मोनबाय बेखौ दिनै मोगथां महराव बिथांमोना नुगोन आरो बेनिफ्राय गमामायैनो बेनि जि मोनसे थासारि बे थासारिया आथिखालनिख्रुइ बियो जौसिन थाखोआव थांनो हागोन। बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथांनाव जोङो लास्ट सोंलु हिसाबै सोंगोन जिहेतु बड'लेण्ड महोत्सब बे दिल्लीयाव खुंदों बेयाव बर'फ्रा माबायदि मुलाम्फा जागोन होननानै फोरमायगोन? दा बेवहायथ' आं एसे आगोलावनो बुंबाय बेवहाय नैबे गासै बर' माहारिया बेवहाय जि दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सब बे दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सब खुंनायनि गेजेरजों बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु बे माखासे बिथिङाव जोंहा जौगाखांनायनि जि मोनसे खोलोब जि मोनसे स्टेप बे स्टेपा जोङो आवगायगोन आरो नैबे महोत्सबनि गेजेरजों बर' हारिखौ जों गमामायैनो मोनसे प्रमटिं माने सिनायथि होनायनि जि मोनसे थाखो जि मोनसे खोलोब बे खोलोबाव जोङो आवगायलांनो हागोन। गोजोननाय थाबाय बिथां बिटिसिनि बुंथिगिरि बिथां काथिराम बर'आ बड'लेण्ड महोत्सबनि बेखौ खुंनानै बर'फ्रा माबायदि मुलाम्फा जागोन बेनि बागै माखासे खोथाखौ बिटिसिनि बुंथिगिरि बिथां काथिराम बर' बिथाङा फोरमायबाय। बर' खौरांनि गेजेरजों नोंथांमोननो बेखिनिखौनो जोङो दिल्लीयाव जानाय बड'लेण्ड महोत्सब जिहेतु इन्दिरा गान्धी साइ स्टेडियाम बेवहाय हाबाफारि सोलिगासिनो दं बे समाव जोङो बिथांमोननिफ्राय जोङो बेखिनिखौनो मिथिनानै लाबाय।